सनितपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव गिबि खेब गेजेर फरायसालिनि टेलेन्ट सार्च एग्जाम खुंदों। माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुआ सोलोंथाइखौ नोजोर होनानै गोबां खामानि मावनायखौ नुनो मोनो। बेखौनो लोब्बा लाखिना दिनै सनितपुर जिल्ला एबसुआ गिबि खेब गेजेर फरायसालिनि रोंगौथि सायख' आनजाद खुंदों। जिल्लानि गेजेराव गासै मोनजिद' मिरुआव बे आनजादखौ खुंनाय जायो आरो थाखो 6, 7 आरो 8 निफ्राय गासै सा 2116 फरायसाफ्रा आनजादखौ होदों। बेनिनो सा दिखियाजुलिनि दखरा एबसुनि बानजायनायाव गासै मोनथाम थावनियाव खुंदों आरो दखरा हिसाबै गंगु फरायसालिनिफ्राय सा 443 फरायसाफ्रा आनजाद होदों। बे हाबाफारियावनो जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि रुपम दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों खोनासंनि। नंगौ, दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सेथि खेब रोंगौथि सायख' आनजाद बे जि एग्जाम खुंनाय बे दिनैनि सानाव जादों। बेयाव जोङो जिल्ला आफादनि सिङाव थानाय हिसाबै जोंनि बे सा दिखियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादावबो जि गेजेर फरायसालि हिसाबै जोंनाव गु फरायसालिफोर दङ। बिनि गेजेराव जोङो जोंनि फरायसाफ्रा बे सेथि खेब रोंगौथि सायख' आनजादाव गासै जोङो मोननो हादों एग्जाम होगिरि हिसाबै 443 स्टुडेन्टसफ्रा जोंनियाव दिनैनि बे एग्जामाव जिरायदों आरो बेयाव जोङो गथ'फ्रा गोबां गोजाननि जानायलाय स्कुलफ्रा दाब जानायलाय जोङो मोनथाम सेन्टार जों बानायनानै बे एग्जामखौ फाथिनाय जादों आरो। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15-16 आरो जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। मोजां खाबुबो होबावदों, 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 0 18193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।